खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गासैबो दिगजों बिटिआरनि हालामा दावखोगासिनो दं। बे समाव गेलेनाय आयदाखौ लाना बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां आरो गोग्गाथाव रादाब। नंगौ थारैनो बिटिआरनि हालामा गेलेनाय बिथिङाव गोजौ फारसे दावखोबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बर' हारिया गेलेनाय बिथिङाव उनफिननानै थायाखै, सानफानि उनाव सानफा जौगालांगासिनो दं। बिटिआर सरकारा गोबां गोजौ थाखोनि गेलेनायफोरखौ बिटिआरआव खुंफुंनानै गेलेगिरि लाइमोनफोरखौबो थुलुंगा होनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बिदिनो गेलेनाय बिथिङाव जाफुंसार जानाय खौरां नोंथांमोननि सेराव लाबोदों। 18थि UKKA रायजो काराटे चेम्पियनशिप 2025आव चिरां बेंटलनि 12 बोसोर बैसोनि नमिता ब्रह्मआ साब जुनियर 35 केजि रुपा बादायलायनायाव बोहैथि बोसोरनि 13 आरो 14 सेप्तेम्बराव अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानो गोनां 4थि KIO नर्थ इस्ट काराटे चेम्पियनशिप 2025 नि थाखाय सायख'जादों। लोगोसे बिजनी बल्लामगुरिनि 13 बोसोर बैसोनि अनन्य रायखौ जुनियर 55 केजि सना बादायलायनायाव 14 आरो 15 जुनाव देहरादून उत्तराखंडआव खुंजानो गोनां KIO हायुंआरि साब जुनियर चेम्पियनशिप 2025 नि थाखाय सायख'नाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सॉफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।